खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 11 आगस्ट 2020 शुक्रबार। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय बायरुटनि पर्टआव मास मोनसेनि उनाव फिन मैयाहाय बेलासियाव अर खामखांदों बा अर जोंखांदों। बिबानगिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला थाव आरो टायार दोननाय जायगायाव बे अरा गिबिसिनाव जोंखाङो, नाथाय अर जोंखांनाय जाहोनखौ दासिमबो मिथिनाय जायाखै। नायबिजिरनाय सोलिगासिनो दं, नायबिजिरगासिनो दङ। लोगोसे बिटिसिनि बिसायख'थिया दुर्गा फुजानि सिगां सिगां जानोबो हागौ होननानै मन्त्रि भबेश कलिताया खौरांगिरिनि मेलाव मैयाहाय फोसावनानै होदों। दा मा जायो नायनोसै। बिथाङा दुर्गा फुजानि सिगां सिगां जोंनि बे बिटिसिनि बिसायख'थिखौ जागोन होननानै बुंदों। जायोब्लाथ' जोबोर मोजां, नङा होमबा लोगोफोर? दासान्दिथ' जोंनि ससियेल मिडियायावथ' नायजाथारला। बेनि थाखायनो थाबैनो जानांगौ आरो थाबैनो जोबनानै थाबैनो मोजां लिडार मोननांगौ। अब्ला गुबुन खौराङाव फैलायदो। गुबुन खौराङा जाबाय चाइना हादोरा लादाख बर्डारनि खाथिथाराव बारानिफ्राय बारा गावग्रा हाथियारजों लोगोसे आर्मिफोरबो दैथायहरगासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। दाखालि बावै रासियानि SCO मिटिंआव राजनाथ सिंहजों आरो चाइना हादोरनि डिफेन्स मिनिस्टारजों सावरायलायनायाव चाइना हादोरा क्लियारै बुंखादोंमोन, जोंनि बे चाइना हादोरा इन्डिया हादोरनो 1 इन्चि हाबो होनाय जानाय नङा होननानै बुंदोंमोन। नाथाय दा मा जायो नायनोसै। दाथ' सोलिगासिनो दं जोंनि बे हादोरजों आरो चाइना हादोरजों माखासे मोगा-मोगि आरो माखासे जेंना जेंसि। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय NDTVआव फोसावनाय बायदिब्ला रिया चक्रवर्तीया ड्राग्सखौ सोर होफैयो, ड्राग्सनि बेसेना बेसेबां लायो, ड्राग्सआ बबेनिफ्राय फैयो, बेखौ मिथिगौ होननानै मैयाहाय NCBनो फोरमायदों आरो दासिमबो सोंथि सोंनाय हाबाफारिया जागासिनो दङ। जेब्ला आपडेट फैगोन नोंथांमोननो आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलाव भिडिअ खालामनानै फोरमायगोन। नोंथांमोना दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोसे आन्ध्र प्रदेशनि चिफ मिनिस्टार बिथां जगन मोहन रेड्डीया दिनै दाहाय दसे समनि उनाव 6,800 कोटि रांनि दा आसारा स्किमखौ लन्च खालामगोन आरो बे स्किमनि गेजेरजों आन्ध्र प्रदेशआव थानाय आइजो माहारिफोरा गोबां मुलाम्फा मोनगोन होननानै फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय NACN KNK हानजानि सासे केडारखौ मैयाहाय नागालेण्डनि हwnwbla जिल्लायाव सिकिउरिटि फर्स हानजाया गावथारदों बा गावथारजानानै थैनांगौ जाबाय। नागालेण्डआव बेबायदिनो माखासे NACN K, NACN IM बायदिसिना हानजानि मानसिफोर दङ आरो बिसोरो गावथारजागासिनो दङ। दाखालि बयबो गावथारजादोंमोन आरो फिन मैयाहाय सासे गावथारजाबावबाय। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मैयाहाय फ्रान्स हादोरा जोंनि हादोरनि गंबा गोदान राफेल एयारक्राफ्टखौ जोबोर मोजां मोनदों होननानै बुंदों। माने बिथांमोना मैयाहाय बाहागो लाफैदोंमोन राफेल फाइटार जेटनि फुजा खालामनायाव बा सेरिमनि खालामनायाव। बेहायनो बिथांमोना मिथिनानै जोबोर मोजां जादों होननानै जोंनि बे हादोरखौ बुंदों। लोगोसे जम्मु एन्ड काश्मीरनि बारामुल्ला जिल्लानि कुपवारा होननाय दरसे जायगानिफ्राय सानै जैश ए मोहम्मदनि केडारफोरखौ एरेस्ट खालामनो हादों आरो बिसोर सानैनिफ्राय गोबां रोखोमनि पिस्तल, बमा बायदिसिना गावग्रा बेसादफोर मोननाय जादों। गुबुन खौराङा जाबाय उदालगुरि जिल्लानिफ्राय। मैयाहाय आं मोनसे भिडिअ खालामखादोंमोन मैयाहाय बेलासियाव, नोंथांमोना बै भिडिअखौ नायाखैबा नायहैनो हागोन। मैयाहाय उदालगुरि जिल्लानि बरसला आनसलिक गोरिया फोथार गामिनि 3 बर' सुबुंफोरा ना सारनो थांनायाव थैनाया गासैबो हाबा जाखानायमोन। जोबोद दुखुनांथाव जाथाय आरो बे खौरांखौ आंनो बै जाथाय जानायनि बै गामिनिफ्राय आंनो खोन्थाहरदों। नोंथांमोना माखासे स्क्रिनशटखौ नायबानो जाबाय। नोंथांमोना मैयाहाय आंनो सोरबा कमेन्ट बक्सआव हरदोंमोन बै मानसिया सनितपुरनिसो होननानै। सनितपुरनि नङा लोगोफोर, उदालगुरि जिल्लानिनोखा। उदालगुरि जिल्लानि गोरिया फोथार गामिनि 3बो मोनसे गामिनिनोखा। आंनो खोन्थाहरनाय बायदिब्ला बिसोर गामिनियानो खोन्थाहरदों। नोंथांमोना आं स्क्रिनाव देखायगासिनो दङ, बेखौ नायबानो जाबाय। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय जोबोर गिलु बालु। बे जाथाया मैयाहाय आन्ध्र प्रदेशनि दरसे जायगायाव जादों। लक्ष्मी नारासिम्हा स्वामी मन्दिरखौ मैयाहाय माखासे दुथांफोरा सावनानै सिलिंखार खालामदों आरो बे जाथायखौ जायबा खालामदों बेखौ आन्ध्र प्रदेश सरकारा CBI इनभेस्टिगेसन जानांगौ होननानै दाबि खालामदों। जोबोद दुखुनांथाव जाथाय। जोंनि बे हादोराव मन्दिर सावनाय, मस्जिद सावनाय, गिर्जा सावनाय बेबायदि जाथाया जाबायानो थायो आरो बे जाथाया गोदान नङा। सिगांहाय जागासिनो दंमोन, नाथाय गोबां बोसोर जाबायमोन बेबायदि जाथाय जायैया।
आरोबाव फिन गोदानै मैयासो बेबायदि जाथाया जादों। दा बेनिखायनो जोंनि बे हादोरनि खृष्टानानो जा मुस्लिमानो जा गासिबो दुखु मोनदों। हिन्दु मानसिफोराबो खृष्टान मानसिफोरनि मन्दिर खामजायोब्ला दुखु मोनो। बेबायदिनो गासिबो मोजां मानसिनि गोसोफोरा बयखौबो अनसायो। दा बेनिखायनो माखासे खृष्टान मानसि माखासे मुस्लिम मानसि बिथांमोनाबो गोबां दुखु मोनफादों आन्ध्रा प्रदेशनि मन्दिर सावनाय जाथाय जानायखौ। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिमोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो, नोंथाङा सासेबाबो लोगो दं जानांगौ, बै लोगोनो नोंथांनि वाट्सएपआव बा फेसबुकआव शेयार खालामबानो जाबाय। जोबोर गोजोननाय थागोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। आरो लोगोफोर, नोंथांमोना हायोबा साबस्क्राइबबो खालाम। साबस्क्राइब खालामोबा नोंथांमोना आंनि बे सानफ्रामबो गोदान भिडिअ होनायखौ नुबाय थागोन। बाय बाय।